बरमा हाथरखि एकाडेमियावबो 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै भारत हादरनाङै डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सान फालिनाय समाव बाक्सा जिल्लानि बरमा हाथरखि एकाडेमियावबो 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। गाहाय फोरोंगिरि दिनेश बर'नि मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों 62 नं बरमा विधानसभा बियाबनि बारग' एमएलए मनेश्वर ब्रह्मआ। लोगोसे बाहागो लाबावदों 24 नं मुसलपुर बियाबनि बारग' मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर' आरो बाबुल बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि आरो बड'लेण्ड इंखं नायगिरि नोंथां गासै नायगिरि बिथांमोननिसिम दिनैथ' भारत नाङैनो एक्रस इन्डिया डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि मुङाव फोरोंगिरि सान हिसाबै फालिनाय जादों। जोंनि बे हाथरखि एकाडेमियाबो एबार बोसोराव गिबि खेबनि थाखाय टीचार्स डेखौ फालिनाय जादों आरो बै टीचार्स डेजों लोगोसे जोङो फार्स्ट एनुवेल स्कुल उइक बेखौबो जोङो लाफानाय जादों। आं बे मोननै हाबाफारिखौ खनसेयैनो खुंफुंनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो दिनै जोंनि बे फार्स्ट एनुवेल स्कुल उइक जों लोगोसे टीचार्स डे सेलेब्रेशन बेवहाय गोबां फरायसाफोरा लैहोर लैहोर नुजाथिफैदों आरो जोंनि बेवहाय फोरोंनाय गासै फोरोंगिरिफोरखौ मान बावफैदों। बेखौ नुनानै आंनि गोसोआ आरो फरायसाफोरखौ आं जेसेबां रोंगौ बेखौ फरायसाफोरनो होनो थाखाय आं दिनै आरो बांसिनसो गोसोआ उत्साह जाबावदो। बेनिखायनो आं आसा खालामो जे आं जिखिनिखौ रोंगो आं जिखिनिखौ हायो आंनियाव जेसेबां नलेज दङ आंनियाव जेसेबां गियान दङ बै गियानफोरखौ आं जोंनि बे हाथरखि एकाडेमियाव फरायनाय फरायसाफोरनो होनो थाखाय आं दिनैनिफ्राय आरो बांसिनसो आं साखाफारा जानानै थाबावबाय। दा जियानो जा आं दिनै बे हाथरखि एकाडेमियाव प्रिन्सिपाल जानानै जिखिनि आं फरायसाफोरनि थाखाय मावनो गोनां दङ बेखिनिखौ आं हानायखिनिखौ गोसो गोरबोजों जिउयै मोदोमै गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो गथ'फोरखौ गोरों गोरा खालामनो थाखाय जुजिलांगोन नाजालांगोन। बेखिनियानो बेवहाय दासान्दि जोंनिया 3 इयार्स रानिं अन जाबाय। बे 3 इयार्स रानिं अनाव जोङो दा 187 स्टुडेन्ट जों कालेक्ट खालामनो हादों आरो गोजोननाय मोनदों। टीचार्स डे दिनै 5 सेप्तेम्बर बेखौ फालिबोबाय दङ आरो जोंनि छात्र समाज बा टीचार समाज माने मोननैजों सोमोन्दो गोनां बेयो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लानानै बानायनाय आरो फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि सानाव आं बेखौनो खावलायगोन जोंनि जाखांबोनाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे राधाकृष्णननि बायदि आखु बा राधाकृष्णननि बायदि जिखिनि गियान बेखौ लानानै खामानि मावगोन आरो आवगायलांगोन। मानोना जोङो मानसिखौ मानसि महरै आखल आखु दानायाव राधाकृष्णननि बिहोमा दङ आरो बिनि बुंनाया बेनोमोन मानसिखौ मानसि महरै दाना गालांनो बा फोरोंगिरि हिसाबै बोरै जानाया मोजां गासैबो बिथिंखौ बिथाङा खोन्थानानै गालांदों। बेनिखायनो बे साना मेहेर गोनां दिनैनि 5 सेप्तेम्बरा मेहेर गोनां आरो बिथांखौ जोङो गोसोखाङो।